हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ आपडेट लानानै फैलायबाय। नोंथांमोना नैबे गोदान भिडिअखौ थाम्बनेल आरो टाइटेलाव नुनानैनो मिथिखादों जानो हागौ आरो नैबे भिडिअखौबो सोरबाफोर नायखाबायबो जानो हागौ। लोगोफोर, नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायबायब्ला नोंथांमोना नैबे भिडिअखौ लाइक खालामनानै गालांदो। लोगोफोर, नोंथांमोना नैबे आंनि बर' इउटुब चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो। आं बेफोरबायदि गोदान भिडिअनि आपडेट लानानै फैबाय थायो। आंनि गोदान भिडिअनि फुल आपडेट बयनिख्रुइबो सिगांसिन नायनो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौ क्लिक खालामनानै लाखिदो। बिदिब्ला फैदो दिनैनि बे गोदान भिडिअनि सायाव। बे गोदान भिडिअनि टाइटेलानो जादों मोनाबिलि। बियो मोनसे बड' मिउजिक भिडिअ। दासिमबो नायाखै अब्ला बिथांमोननि इउटुब चेनेलाव थांनानै बे गोदान भिडिअखौ नायनो हागोन आरो आं बिथांमोननि बे भिडिअनि लिंकखौ बे भिडिअनि डेस्क्रिप्शनावबो होनानै दोनगोन आरो बिथांमोननि चेनेलखौ आं स्क्रिनावबो बुंनानै होगोन। बे भिडिअनि स्टार्टिंफोरानो जादों सुनिल आरो बन्दना। बिथांमोननि नैबे गोदान मिउजिक भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों आरो बे भिडिअनि मेथाइखौ रोजाबदों मwnabili गयारि। बिथांमोना नैबे भिडिअखौ फुलै आपल'ड खालामनानै होलांबाय। बे भिडिअनि करिय'ग्राफारानो जादों फुंखा बसुमतारी आरो बे भिडिअनि प्रडिउसारानो जादों फिल्म प्रडाक्शन। नोंथांमोना दासिमहालागै नायाखै अब्ला बिथांमोननि नैबे स्क्रिनाव नुनाय फिल्म प्रडाक्शन इउटुब चेनेलाव थांनानै बिथांमोननि नैबे गोदान भिडिअखौ नायनानै लाहैदो। दासिमबो बिथांमोननि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो, जेन बिथांमोना बेफोरबायदि गोदान भिडिअफोरखौ थाब लानानै फैनो हानाय बायदि भिडिअखौ लाइक, शेयार, कमेन्ट खालामनानै होदो। बिदिब्ला लोगोफोर, दिनैनि बे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेखिनियानोसैमोन। आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो। आं बेफोरबायदि गोदान भिडिअफोरनि आपडेट लानानै फैबाय थायो। आंनि गोदान भिडिअनि फुल आपडेट नायनो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौ क्लिक खालामनानै लाखि। लोगोफोर, नोंथांमोननावबो बेफोरबायदि गोदान भिडिअनि आपडेट होनो दङब्ला नैबे भिडिअनि डेस्क्रिप्शनाव वाट्सएपनि ग्रुपखौ होनानै दोनदों। नोंथांमोना नैबे आंनि वाट्सएप ग्रुपआव जइन जानानै नोंथांमोना आंखौ कन्टेक्ट खालामनो हागोन। नेक्स्ट भिडिअखौ थाबैनो लाबोगोन।